खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 10 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननाबो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ खोनासंलांनोसै। सनितपुर जिल्ला एक्स.एन.डि.एफ.बि. इउनाइटेड फरामनि मोनसे थान्दै मेलनि गेजेरजों बिथांमोनहा गेलेमु नेहाथारि सुशील नार्जारिखौ आफादनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना फोरमायथिना होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया इउनाइटेड फराम अफ एक्स.एन.डि.एफ.बि. सनितपुर जिल्ला आफादा मोनसे थान्दै मेल लिंनाय जादोंमोन, जेराव बिथांमोनहा गोथौ आरो गुवारै बिजिरज्लायनानै गेलेमु नेहाथारि सुशील नार्जारिखौ आफादनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना फोरमायनानै होदों। लोगोसे बिथांमोनहा आरोबाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला सुशील नार्जारिया आफादनि माखासे नियम निथि आरो आफादनि हेंथायै खामानि मावनायनि दायाव बिथांखौ आफादनिफ्राय बोख्लायनाय जाबाय आरो आफादनिफ्राय दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों। बनसु फरायसा आफादनि बन्द होनायखौ लानानै इउपिपिएल लाइमोन गांखंनि स्पकपारसन रंगल बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रोङै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, दाखालि थांनाय 7 अक्ट'बर खालि बनसु एबा बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियनआ मोनसे सोमावसारनाय लादोंमोन, जेराव सोमावसारनायनि पारमिसन मोनैलाय बिथांमोनहा सरकारनि हेंथायै सोमावसारनो थांखियै मैया 9 अक्ट'खालि मोनसे बिटिसि बन्द फोसावनाय जादोंमोन। जाय बाथ्राखौ लानानै रंगल बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि दिनैनि दिनाव बेबायदि बन्द होनाया जेबो गोहोम खोख्लैया, मानोना बिथांमोनहा सरकारजों एबा एडमिनिस्ट्रेटिभजों पारमिसन होजायाखै। बिथांमोनहा एडमिनिस्ट्रेटिभनि थ्रयै नांनो हायो एबा कर्टआव थांनो हायो, पिआइएल केस होनो हायो, बायदि बायदि हाबा मावनो हायो। बिदि होननानै रायजो राजाफोरखौ बन्द होनानै हारासास्ति खालामनाया थिग जायाखै, मानोना जोंनि बिटिआरआव आथिखालावबो सानसे हाजिरा मावाबानो ओंखाम मोनजाया, बेबायदि गोबां रायजो राजाफोर दङ। अदेबानि बेबायदि रायजो राजाफोरखौसो खैफोदाव खोख्लैनाय जादों होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों मानगोनां रंगल बर' बिथाङा। आंहा गिनांगौ जेबो गैया। रुलिं गभर्नमेन्टआ मा मावमारदों मा मावमाराखै बियो दाबावैनो नुजानो थांगासिनो दङ। बेखौ रायजो राजाफ्रानो मिन्थिगौ। नंगौ, बे गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिसिनि कन्ट्रेक्टर आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिक्रम दैमारि बिथाङा मैया सेसन कर्टआव मोनसे सावरायनाय हाबाफारि दंमोन, जेराव बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला आंहा जेबो गिनांगौ गैया आरो आंहा गिनांगौ दंमारोब्ला थारैनो आंनिख्रुइ बांसिन बिटिसि एबा आथिखाल रुलिं गभर्नमेन्टआ बांसिन गिनांगौ दं होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो आथिखाल रुलिं गभर्नमेन्टआ रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावनो थांगासिनो दङ एबा आथिखालाव मा खामानि मावगासिनो दङ बियो साननैसो उनावनो नुजानो थांगासिनो दङ। नंगौ, बेफोरबायदि गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखालनि कन्ट्रेक्टर आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिक्रम दैमारि बिथाङा आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ लानानै बायदि बिथिंखौ नोजोर बोनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदिनो सोंखारिबाय थानाय एबा बायदि खामानि मावनायनि अजद होबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मैया आरो बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला बर' रायजो राजाफ्रा मैया दाखालि एबा साननैसो सिगांहाय जोबोद रंजादों, मोसादों, खेराइ मोसादों बायदिसिना होननानै बुंदों। नाथाय एक्सुवेलि बिनि गुबै खामानिया मा एबा गुबै जाहोना मा, रायजो राजाफोरनि थाखाय मावमारदोंना मावमाराखै बियो साननैसो उनावनो नुजानो थांगासिनो दङ। लोगोसे बेनि सायाव आंहा बुंनांगौ गैया होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। हाग्रामा महिलारिया दायो बडलेण्डनि गजनी जाबाय। गजनी फिल्मआव जेरैबायदि आमिर खानआ गासैखौबो बावजोबो, जायनि जाहोनाव बियो बिखायाव मोदोमाव लिरनानै लायो, बेबायदिनो हाग्रामा महिलारियाबो दाबावैनो बिखायाव मोदोमाव गासैखौबो लिरनानै लाजोबनांसिगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों राजु नार्जारि एबा इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाबावैनो इउपिपिएल आरो
BPFनि गेजेराव गुबुन मोनसेया गुबुन मोनसे राजनिति दोलोखौ बायदि बायदि रावजों सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ लानानैनो मैया राजु नार्जारि बिथाङा आरोबाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया आथिखालाव दाबावैनो गावनि कलिग्सफोर एबा गावनि आगदा आखाइ आगसि आखाइफोरखौ बावलांनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ लानानै दाखालिबो आरोबाव चन्दन ब्रह्मखौ हाग्रामा महिलारिया सिनाया होननानै बुंदोंमोन। नंगौ, बेफोर बाथ्राखौ लानानैनो मैया राजु नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया दायो बड'लेण्डनि गजनी जाबाय। गजनी फिल्माव जेरैबायदि आमिर खानआ मोनसे बावग्रा बेमार जाबाय एबा बावग्रा बेमार जादोंमोन एबा जेखौबो गोसोआव थाया बेनिखायनो बिखायाव लिरनानै लायोमोन, थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारियाबो दाबावैनो बिखायाव लिरनानै लानांसिगोन आरो दाबावैनो हाग्रामा महिलारिया बेबायदिनो बावग्रा बेमार जानानैनो थानांसिगोन। बेखौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एबा सेबाजों खुंजानाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद जायखौ मेट्रिक आनजाद होननानै बुंनाय जायो, बे आनजादनि रुटिनखौ मैया 9 अक्ट'बर खालि फोसावनानै होनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जोबथा आनजादा देग्लायहायनो जोबथा जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे आनजादनि रुटिनखौ मैया अफिसियेल वेबसाइटआव होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे जोबथा आनजादा गिबियै फेब्रुवारि दाननि 16 अक्ट'निफ्राय जागायनानै 4 मार्चसिम सोलिबाय थागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो नोंथांमोनहा बेनि सोमोन्दै गुबैयै मिथिनो थाखाय सेबानि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै गुबै खौरांखौ नायनानै लानो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फिन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि दरखं मोखाङाव सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ लानानै एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंह बिथांखौ इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौखौ लानानै गोबां समाव गुबुन गुबुन बायदि बायदि हाबाफारि लानानै सोमावसारबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिथांमोनहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि दरखं मोखाङाव मोनसे धर्ना हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ थाबैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौ आरो जेब्लासिम लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय होखारा अब्लासिम सोमावसारनाया जालांबाय थागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा मैयाहाय हाबाफारिखौ जागायबाय, बेनि उनाव आरोबाव बेबायदिनो जेसेबांसिम होखारनाय जाया एसेबांसिम बेबायदिनो सानफानि उनाव सानफा सोमावसारनाया जालांबाय थागोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो जुदि थाबैनो होखारनाया जायाब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ अरायसमनि थाखायबो ताला मारिनांगौ जागोन होननानैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार मुसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा श्री श्री सार्वजनीन दुर्गा मन्दिरखौ बेखेवनानै होनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दुर्गा मन्दिरा गुबैयै सेरफांगुरि ओनसोलनि सिङाव थानाय नेपालपारा बाजाराव। जाय दुर्गा मन्दिरखौ मनरन्जन ब्रह्मआ गावनि बिफा लेट कमलेश्वर ब्रह्मनि गोसोखांथियाव लुनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे मन्दिरनि गेजेरजोंनो गोबां रायजो राजा जाय बिथांमोनहा सिबियारि बिथांमोननि थाखाय जोबोद सुबिदा जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव मानगोनां प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, MCLA राजिब ब्रह्मजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लाफादों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन।